जों इसोरनिफ्राय आर'ज गाबनि इसोरनि खाथियाव जों साफ्रामबो दे जों गासिबो ओरै खालामनि। यसु गोथार साफा जिउआं आं साफ्रामबो गुरुफोरनि लेभेल the word children, बेबायदिनो नोंसोरो साफ्रामबो गुरुफोरनि खाथियाव आं आर'ज खालामनि। बे खालामनायाव नोंसोरो साफ्रामबो गुरुखौ "हे गुरु खेमा" होननांगौ, बेखौनो होनबाय थानांगौ। जि ओरै विथ the words ग्रिबाम साफ्रामबो गुरुनाव जों खेमा बिनि। दे, गिबियाव यसु गोथार साफा जिउआ, साफा जिउआ, बेखौ जों खालामबाय। बे खेमानि मिनिङा जाबाय जों शिबनिफ्राय लाना जिसु ख्रिस्ट'निसिम जों रोङाखै दाय मावफ्रांबाय, जों रोङाखै गोरोन्थि मावफ्रांबाय, जों रोङाखै अहंखार जाफ्रांबाय आरो देवासन आरो जों गोरोन्थि मावाखै होननायनि सवाल, मतलब मा होनो बेखौ, कुइसनानो फैखाया। जों गोरोन्थि मावाखै होननाय सोदोबानो माने कुइसनानो फैखाया। जों मावखादों यसु, जों मावखादों। सात हेभिड वासन ग्रिदावाचा जे जोङो मावनाया बेनो जे जों गोरोन्थि मावदों होननायनि सोदोब बाथ्राया बेनो जे जों शिबा जोंखौ माबायदि दैदेननो लांनो नागिरो जों बेखौबो मिथियासै, गोरोन्थि मावखाबाय। आल्लानिथियाव जोंखौ माबायदि दोननो नागिरदोंमोन, फेमिलिखौ, बिबाहाखौ, न'खरखौ माबायदि बेंनांगौ, जों बेखौबो गोरोन्थि मावबोखाबाय। कर्मआ जायखौ यसु कर्मआव जों बयबो अनलायनांगौ, बोखांनांगौ, मदद खालामनांगौ। बुद्ध गुरुनि बेलायावबो जों बेखौबो रोङासै, दाय मावखाबाय। गोथार साफाजिवा जों जेला इसोर होनानै फुजिदों बे अन्थाइयाव, मुरथियाव अबाबो, नाथाय जों बेखौहाय सायख'वासै, सुनायासै, जेरै बुंदों एरैनो मावबाय जों। मानो होनबा जोंहा गिनाय बिराद दं। मानो गिहोयो? माबोरै सिगियो? नों जेखौ गियो, नोंहा बिराद सोरखौबा बिराद गोसा खालामबाय, मोदाया बेयाव हामहोबाय। बेखायनो दानि बेलायाव बेखौबो बुंदों जे दानि बेलायाव बिजिरनायाव बाथिनि बिजिरनायाव बा थख्थ'नि बिजिरनायाव बाथिनि आगान होनायाव बेखौबो बुंदों जे इसोरनि बेलायाव बिजिरनायावबो बेबो ओंखारदों जे जायाव जेराव हामदों बेबो इसोर नंजोबा होनदों। यसु, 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 माने जियावहाय नोङो खुलुमनानै हामदों। That you are the heaven was grit। आं नोंसोरखौ साफ्रामखौबो नंखायाव मालाबाबो दोननो सानाखै। गासैथिंबो आं मोननानै जा बिजिरनानै मोनदों, इसोरा एन्सार होदों, बेखौ आं नोंसोरखौ थख' थख' बुजि दा बुजि नोंसोरनो फोरमायदों। इसोर थ' बे बेलायाव होनदों जे दिनै बाथियाव हाबनायाव इसोर मोदायनि गेलेनायखौ नुनानै इसोरनि बायखोआ आरो इसोरनि बिद्दाया, इसोरनि समा बेखौबो बुंदों जे गासैबाबो नों खुलुमोबा हामोबा बेबो इसोर नङा होनदों, इसोर नङा होनदों। जोङो मानसिया बिराद सिदा खुलुमबानो हामबानो अ बे इसोर बेखौ सानो जों। दे बुंलाय नों मायाव हामाखै? नों मोदाय होबाबो हामो दा, बे इसोर नङा। जों बेयावनो फासिदों, जों बेयावनो फासिदों, जों बेयावनो गल' गथ' जादों, जों बेयावनो मा आन्दायदों, आन्दायदों, जोंहा मानिनांगौ जादों। मानो होनबा इसोरनि सोरगोनि लामाया ओरैबायदि थार जे नों आखलजों आखुजों फोरोंनानै जा पियर that you would return, नैबेखौसो फोथायनांगौआ होनदों। मानो होनबा इसोरा बुंदों जे थैनाय थांनाया बे आं लिरखानाय फिसा। थ' बे खेथ्रआव जों ओरै बुङो जे इसोरा आरो बेखौनो बुंफिनो जे जायगायाव नों हामबाय अन्थाइखौबो खुलुमनानै बेयाव आं दं होननानै नों दा फोथायफिया होनदों। बाथ्राखौ खोनासंग्रो होनदों। फार्स्टआव माखौ बाथ्राखौ नों बे अन्थाइयाव खुलुमनानै, बे बबाबा अन्थाइयाव खुलुमनानैनो नों हामबाय, बेखौ नों इसोर सानबाय। दा थिउदा आं बेयाव गैया होनदों। आं फैगोन जेला माब्ला। गासिबो खोथाजों आं नोंनो फोरमायगोन, नोंखौ आं सोदोबजों आं नोंखौ गसंहोगोन। अब्लासो दा मोनसे बेमारनि थाखाय जे आङो नों दाचुरुदि बे अन्थायाव खावब' जिरायनानै आं नोंनो गावखौ होगोन, बे नङा होनदों। एसु जों गोथां, माया गोथां? आत्माया गोथां। थ' गोथां हिसाबैनो, आत्मा गोथां हिसाबैनो आंनि बाथ्राखौ नोङो खौथि खौथि नों बुजिगोनांगोन, मिथिगोनांगोन। इसोरा बेखौ बुंदों। एसु थ' बेखौनो बुंदों जे दानि बेलानि बिजिरनायाव बेखौनो होनदों जे नों अन्थायाव मानसिखौ माने स्ट्रं खालामनो नागिरदों। बोथोरजोंनो लोगो जेरै बोथोर खाथ्रा, बेबायदिनो खाथ्रा सोदोब फैगोन, खाथ्रा दिन फैगोन, खाथ्रा बोखांग्राबो फैगोन, बेखौ हले मिथिखा। एसु एखायनो होनदों जे रिक्स हिडन, जुदि बोथोरा बिदि खाथ्राथारबा खाथ्रा बेंग्राबो फैगोन बे जायगायाव। एसु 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 थ' रिक्स हेबिड वर्षग्रोदि वर्डन बेबिदान नाचुवदन। मानो होनबा बे थगायसुला संसाराव नोंखौ बांसिननो मोदाया मायाव थगायनो हादों? नों मा नोंखौ मायाव बुरखायनो हादों? नों माबा मोनसे जायोबा अन्थायाव खुलुमबानो, बोलि होबानो नों हामो, बेयाव नोङो बिग्लायदों, बेयाव नोङो गलिजोबदों। अ बे इसोर आं बेयाव खायसे हामदों। मानो ग्रिदान मानो बेमार फाहामनो हाग्राया, आं बेखौ बुंबाय जे बेमार फाहामनो हाग्राया इसोराल' नङा होनदों। इसोराल' नङा, बिनि खावग्रा सिखाव आरो दं मोदाय। जों बेयावनोथ' जों बुजिया, जों बेयावनोथ' जों माने हमदांनो हाया। जोंहा सानोखि हामबानो इसोर दं दे, बेयाव हामबानो इसोर दे, बे अन्थायाबो हामबानो बे इसोर दे, बिफाङाबो। मा बेलाय, इसोरा बिफांखौ लागोन नामा? इसु इसोरा इसोरा मा बे अन्थायाव फैगोन नामा? That you are the break out. ओमफ्राय होनदों थार नों इसोरनि आत्मा, इसोरनि सृष्टिखौ फुजियोब्ला, नों फोथायोब्ला, सोरगो आरो नाथिदो नोरोगनि बाथ्राखौ सानहरोबा निचिरिदैयाब आवार्डशिप। बेयाव मा होनदों जे दंफां मोनसेया ख्लाब ख्लिब जोंदों, मोनसे सान बायदि ओंखारदों, बेखौबो नों दा फोथायफिसा होनदों। मानो होनबा आं लोरबां नङा जे दंफाङावनो आंखौ नुजाथि होनो। The children hear what works. आंहा दंखायो मोनसे सोर मानसि जे आं इसोर जानानै दंफांनि साहारा लाया आङो, आं इसोर जानानै अन्थाइनि साहारा लाया आङो, आं इसोर जानानै जे फुथलानि साहारा लाया आङो, बेखौ होनदों। इसोरा दङब्ला मा बोसोन दं आंनि, जेला आंखौ सिनायनो नोंसोरो मोननो लुबैदों, बोसोन दं आंनि, आरो मा बेंनाय दं आंनि, फोसाबनाय दं आंनि, मुक्ति दं आंनि, आरो होनाय दिन दं आंनि होनदों। अब्लासो दा होनदों बे बबाबा दंफाङाव आं फैया, बबाबा अन्थायाव आं फैया, बे जिरायबाय थानाय मुर्तियाव आं फैया, बेखौ हले नोंसोर इसोर मोननायाव फोथायखा। गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ सामसेखेदि हिदवाट्रिद ग्रुदन इदवाट्सिद रिगन आरो वार्ष गोरेदन बेमा वार्स्टेड। बेयाव होनदों जे नोङो गोबांसे धोरोमाव नोङो देचि रिदों वादान नादो ब्रिना वाट गिबि वाट जे नोङो जोंनि नोंनि राहानि थाखाय खोनाबाय, मिथिबाय, बाहायबाय, नासो गोजोन मोनबाय, सान्थि मोनबाय। वाट रिच नों सानफिन दे, आरोबाव दे मोनबायानो दे, नों सानफिन दे। नाथुर हिप आवार्डिसन गिबिदो वादा नों आंनाव बिनिफ्राय फैदों, अबाव थांफिनगोन? नाथिर हिद वाट आरो संसारनि खेलाया मा? संसारनि खेलाया मा? संसारा मा मा गेलेदों बे संसारा? बेखौ बिजिरहोदों। दानि समाव बेखौ बिजिर होनदों। मानो होनबा जों मेगन मेसे ओरैबायदि खाथिथार आरो इसोरनि समा ओरैबायदि खाथिथार दे, नों बे समा हाजार बार, हाजारसे माने हाजार बार नों बिजिर, थेवबो नों गाब्र'नो नाङा। मानो होनबा थार इसोरखौ नों मोनथारनांगौ, थार इसोरखौ नों मोनथारनांगौ। गाब्र left side should the under the towards rhythm it what is you about the rhythm. थ' बेयाव होनबावदों दे मोनफ्रोमबो धोरोमा मोनसे बिजिरनाय दं, बे फैखागोन सानसे। बिजिरखागोन, फैखागोन, इसोरखौ मोनखागोन। आरो मोनसे सोदोबनि धोरोम इसोरा सलायनाय बे जुगा दंखायो आरो जाखागोन, बेखौ बुंदों। खालि बेयावनो होनदों, बोथोरा बोथोर गाव फैखागोन, नाथाय नों आं मानसि आवा फावा जानायखौ साबधान होदों आरो यसु साबधान होदों। दा थिग heavy worship at what brishadan बेखौ givat ewaratsin giveted। बेयाव गोबांसे बाथ्रा दं। दा थिरिदि बोथोरजोंहाय बेखायनो होनदों जे नाथिरिदि हेवरचा बैखौ बोखांनानै आं नोंखौहाय माबा मोनसे बुंनो बेखौ नङा। नों गावनि आत्मा बेक्ति दं, नों गावनि फोथायनाय दं, नों बे मा लामाथिं नोङो थाबायोबा थार। आंथ' बुंगोन दाथिवरोगो मोननानै मिथिनानै आरो नंगौखाय आं बुंगोन जे दाथिवादा नोंसोर दिनै खर'आव मोनफैबाय होनगोन आं, आरो बे थारखा। एसु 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 एसु। मानो होनबा धोरोमनि खेथ्रआव मोनब्रै जुगनि मोनफ्रोमबो धोरोमखौ बासि आद्रा दं गासिबो। बुजि नोंसोरो जे मोनब्रैबो जुगनि, मोनब्रैबो बिद्दानि, मोनब्रैबो धोरोमनि बे संसाराव सोलिनाय मोनफ्रोमबो धोरोमा आद्रा दं, आद्रा दङ। दा आद्रा बिखासिम आद्रा दं, गोदनासिम आद्रा दं। थ' जोंहा आरो जोंहा मोनसे नांबावगौ। रिबन होमबा होनदों गासिबो धोरोमखौ बिजिरनानै सुनायनानै जथायनो हागोन नों खर'खौ नैबेजों। एसु नों बेजों जथायनो हागोन खर'खौ, अब्ला नों बिराद थि बुजिगोन। आरो गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ, गोथार साफा जिउआ। मानोना होनदों नोंसोरो जेसेबां आं होदों, इसोरा होदों, जेसेबां आं होदों बे गासिबो आंनि मा होनो आंनि गोरबोनि हारसिङै सृष्टि खालामनाय जे नोंनि खाथियाव फोरमायनांगौ दं फिसा होनदों इसु। खालि आङो होनदों बे संसारखौ सिरियै हारसिङै सिरियै सृष्टिल' खालामदों, बिद्दाल' होदों। दिनै आं गासिबो बे गासिबो आं खालामनाय हाबाफारिखौ नोंनो फोरमायदों। आं बे बुहुमखौ खालामनायाव मा मेहनत खालामदों, आं मा खालामदों, सप्तासेखौ आं नोंनो मा मा होदों, सप्तासेयाव आं जगार खालामदों माबायदि, नैबेखौ आं दिनै आंनि गुनखौ नोंनो फोरोंदों, नोंनो फोरोंदों आरो नोंनो फोरमायदों। मानो फोरमायदों, मानो फोरोंदों, मानो फोरमायदों? मानो फोरोंदों होनोबा श्रेष्ठ नों जानांगौ, आरो मानो फोरमायदों होनबा अमर जिउखौ नों मोननांगौ, आरो नोङो आरो मानो फोरमायबावदों होनबा नों आन्दोआव दाथासै, आरो नों मानो फोरमायदों आं होनदों होनबा अन्थाइखौ दाखुलुम, आंखौ दं होनना। आं मायाव थायो, आं माबायदि, आं आंनि हुदाखौ आं नोंनो खिन्थादों। एसु Yesu, Yesu. Datsere heavy the what sigirina wa the rhythm girirosyodan। होमबा होनदों साफ्रोमबो नों सासे मानसि पियर मानसि खर'निफ्राय आथिंसिम जे साखार मानसि खालामनो थाखायनो आं साब्रै गुरु बे बुहुमाव हरदोंबा सासे मानसिखौ साखार मानसि खालामनोनो। होमबा आं होनदों नेचारेल हिड वर्क आत्माया जे अमर, आत्माया जे जोंथि खालामनो आं दिनै फैफिनबाय होनदों। Eshu, Eshu, Eshu. Datsere heavy the what it the read what ramen reading। होमबा होनदों गासिबो बिद्दाजों होनदों गासिबो मोजां बिद्दा, आंनि सृष्टि बिद्दानि बिद्दाजोंसो जथायनानै नोंसिनि मोनसे खर' जादों होनदों। एसु मोनसे खर' जादों, जेरै बे खर'आ दिनै बुहुम जादों होनदों। एसु गासिबो जथायनानैसो मोनसे बुहुम जायो दा। होमबा आंबो नोंखौ दिनै गासिबो जथायनानैसो मोनसे खर' बानायदों, बुहुम बायदि गल, बेखौ होनदों गोथार साफा जिउआ। अब्ला होनदों अब्ला the थिरि खिमान वार्ट्रन। होमबा होनदों जे बे खर'आव बिजिरनानै नायोबा मा दं नों नुगोन, बे बुहुम गल बिखाखौबो बुरखुना नायोबा नों मोनगोन होनदों। बुफ्रुनानै नायोबा होमबा आंनि गोरबोनि जा आं नोंसोरखौ जथायदोंमोन, सासे मानसि बानायदों, बुहुम गल बानायदों, बे जथायनि फरमुलाखौ आं नोंनो दिनै खोन्थानांगौ जादों। मानो खोन्थानांगौ मानो जादों? मानो होनबा नोंसोर लाख जुनसि आंखौ नागिरदों, लाख जुनसि आंखौ नागिरदों। आफा नों सोरजिबाय, अबाव थांखो? आफा सोर इसोर आरो सोर होननाय सोदोबखौ आं जेरै नोंसोरनो गालांदों, बे इसोर आरो सोर होननायनि सोदोबजों नों आंखौ नागिरदों नागिरदों नागिरदों, नोंनि एन्सार, नोंनि खुलुमनाय आरो नोंनि मोननांगौ फिथाइ आं दिनै नोंनो होनो फैदों होनदों। Eshu, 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 Eshu. Daksatar hitawa sarida menuwa dariya sundagiriyama munridi kirushat awari devotion brinar washan. दिनै आं नोंखौ थार मानसि, बुहुमावहाय अर दा जोंथों, दा लगायथों नों मानसि होनना, दा लगायथों नों मानसि बुहुमाव अर होनना गोबांसे धोरोमाव नोंसोरखौ बुजायबोदों जे दा थ्रु the heaven. जानो हागौ बेयो आत्मासिम नोंनि मोनहैयाखै, नाथाय आथिंजोंसोथ' मोनदों, आथिंजोंथ' मोनदों नोंसोर। दिनै आथिंजों मोननायानो जाबाय जों इसोरखौ फुजिबोदों। अन्थायावनो जा जियानो जा, इसोरनि नामखौ लानानै जोंहा एसेबाबो दा थिउरु लामाखौ दोनदों जों सोलेर आरो आत्मानि थाखाय। एसु जोङो खालि आथिंजोंल' फैनो हादों होनदों। गुरुफोरनि साफ्रोमबो बिद्दायाव जों आथिंजोंल' फैनो हादों। बे आथिंजोंआनो जाबाय जों दासिम इसोरखौ सिबियो। जियानो जा जों मावा, दाय माव पाप माव, जों इसोर होननानै सिबियो। मोजां जा गाज्रि जा, गासिबो जाथियानो जों इसोरखौ सिबियो। बे जाहैबाय कर्म जोंनि आथिंसिम गुरु होलांनाय बिद्दाया गोथार साफाजुआ। जों कर्म उदिसिम मानो मावनो हायाखै? जों इसोरनि होनाय गुरुफोर होलांनाय उदिसिमखौ जों मावनो हायाखै। उदिसिम मावनायनि खेथ्रआ जोबोद गिदिर बाथ्रा बियो। उदैयाव मा सोयो? जों मा सोयो? उदैयाव जों मा सोयो? आहार। जों आखाइजों मावो, जानायनि थाखायनो जों गासिबो खामायो। जाय उदैयाव आहार सोनोनो जों गासिबो अखानायनिफ्राय फुंसिम, फुंनिफ्राय आरो मोनाजासिम जों मावबायानो थायो। सोरनि थाखाय? बे उदैनि थाखाय। बे जाबाय जोंनि कर्म। एसु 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 दाथिं। गुरु होलांनाय बे उदैनि कर्मखौनो जों गोथारै मावनो हायाखै। मा गाज्रि मोजां गासिबो सानना जों फाप मावो, थगायो, गोबां दं बेयाव। बे उदैयाव जेसेबां बे बिरादसे खोथा दं। बे उदैया, उदैनि कर्मा गोबांसे गिदिर बियो। गोथार साफा जिउआ थ' रिक्स हेबिट वास। जों गोथारै उदैनि नेचारेलि उदैनि कर्मखौ जों गोथारै मावनानै आहारखौ सोयो होनबा बे बिखाया गोजोनाव थागौमोन। एसु बे बिखाया गोजोनाव थागौमोन, बे बिखाया गोजोनाव थागौ। जाद्रिया वाच जायखा जोंहा उदैनि नेचारेल कर्मआ असान्थि, अहंखार आरो गोबांसे फाबजों जों कर्म मावनालाय बिखायाबो जा गोजोननाय गैया। एसु जा बिखायाबो गोजोननाय गैयाथ', बिखा गोजोननाय गैयाबा नोंनि बेलाय अबाव समायगोन? बेलाय जोंहा अबाव समायगोन? बे जाहैबाय जोंनि राव रायलायनाय, बेखिनिया जोंहा जेबो समाया। मानो होनबा बेयावनो गोबांसे गोरा गुरै गासिबो जों एनासुद असान्थि जों कर्म मावनानै जाबायब्ला रावालाय आरो बे जानायनि उनाव बे बिखानि गोजोननायानो गैलाबा रावालाय माबोरैथो मोजाङै ओंखारगोन? रावा मोजाङै ओंखारा। थ' राव मोजां ओंखाराब्ला लाथिरिदि हिबिद वाच ग्रिन। थ' गासिबो जोंहा असान्थि, सोलेरा गोदनासिम असान्थिया। जों माखौ बाहायखो? दा थिरुदे खबजबनो बाहायबाय जों इसोर आफा। जों जेरावबो गोरोन्थि मावो, जोंनि हुदाया बे, नैबे जोंनि फरमुला, बे आखाइ खबजबनायनि फरमुलायानो बे। जोङो डाइरेक्ट जों रायखांनो रोङा, नाथाय जोंनि बे आखाइखौ हुदाफोरखौ गासिबो जोंनो बबाय हरजोबदों। कालसारखौ, आखाइनि कालसारखौ हरदों आरो आथिंनि बिद्दाखौ हरदों, आखाइनि बिद्दाखौ हरदों। जोंहा मा मिनिं जायो बियो? बे गासिबो मावजोबनानै असान्थि जाबाय। दा रावाबो जायासै। दा बर'बायै बे आखाइया इसोरनिसिम खेमा बिनो हमबाय। दा थेवबो बुंनोथ' रोंखाया जों मोजां गाज्रि। दा थेवबो दैदेनगिरिया अबस्य इदिबायदा असान्थियाव थाखानाय जोंहा मोजां बाथ्रा ओंखाराबाबो जानो हागौ। बेखायनो सिरियै जोङो इसोरनिसिम खेमा लुबैबाय। आर'ज गाबनो रोङासै जोङो। आर'ज गाबनांगौबा जों मोजां जानांगोन। आथिङाथ' फैखाबाय दे, जबरदस्ति बे आथिङाव लेंबोखाबाय, फैबाय जों, बेहा सोहि दे फैदों। नाथाय बेजों जोंहा रोङासै। थ' बेजों असान्थिखाय जोंहा बबायै जों आर'ज गाबबाय रिक्सार हुद रेदान। आरो जों खुगाजों नायबायदों वादा गासिबो जोंहा असान्थि बा खुगानि रावाथ' जोंहा ओंखारखायानोखा। बेखायनो नेचुवादान जोंनि आत्माया जोंखौ आखाइ खबजोंनो फोरोंबाय, नोंहा जायासै। नोंहा जायासै। खुगायाथ' दा बाहायखा, खुगाखौथ' दा खेवखा, गासिबो सोलेरानो नों गोजोननाय गैयाबा खुगानि रावा ओंखारखाया। थ' आखाइखौनो आत्माया आखाइखौनो थिनबाय दे इसोरनिसिम नों खेमा बि होनना। गोथार सफजिवा, गोथार सफजिवा, गोथार सफजिवा। साप्रिक्साके हेडवा सुग्रदन एडवार्ड रिडविश गदेवन। होमबा गासैखौबो नाचिरिदि हेबिद वाचिदिरि वाड्रादन देबिद वाड रेथात। होमबा नैबेखिनिफ्राय बेखिनिफ्राय दाय जाबाय, नैबेखिनिया दंथ'यो जे दा दंथ'यो। ब्रै जुगनि ब्रै बिद्दाया गोदासिम जोंहा जाखाबायबा बे खर'ना दंबावसै आरो दा बे खर'आव खर'नि थाखाय जुगाव जुग मोनबायाव जोंनि बेखौबो रानदों, बेखौबो रानदों। बे बुहुमा जेरै मोनब्रै मोन बे बुहुमा जेरै बाथि मोनब्रैजोंहाय गथा जादों आरो दिनैहाय मोनब्रैनिफ्राय गासिबो आथिंनिफ्राय गोदनासिम जानानै जोंहा फुरा बाथ'थ'ब्ला बे बाथ'थ'आव सोर खर'आ थाहैयोब्ला बे खर'आव जोंहा मा बिद्दा मोनगोन? गोथार साफा जिउआ। मानो होनबा खर' आरो खोमा आरो खुगा मेगनजों खोमाजों आरो नोंनि दिमागजों बेसो नोंनि बे सोलेरखौ सुद्ध खालामनो हायो। एसु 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 एसु, जों बेजोंसो सुद्ध खालामनो हागोन गासिबो। मानो होनबा जोङो बेखौ जों मावखांबाय दाय, मावखांबाय दाय। ओमफ्राय जोङो सुद्रायगोन जा खोमाजों, मेगनजों आरो गावनि रावजों। बियो मा? जों दा खोमाजों खोनादों इसोरिया भाषा, खुगाजों प्रार्थना खालामगोन, मेगनजों जों नुदों गुरुखौ, इसोरखौ, गुरुखौ। इसोरखौ जों नुवाखै, नाथाय बिनि बाइकखौ जों नुदों। जों बेजोंसो जों गावखौ सुद्रायगोन। एसु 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 एसु। दाचियारि हेबिट वासिगोरदा नेब्रन एड वासुदा। होमबा गासैबो सोलेरखौ जोङो ब्रै जुगावहाय सोलेरखौ गासैबो कर्मजों बाहायनानै जाथारियाव जोङो मेगन, खुगा आरो खोमाखौ जों बाहायनोसै। दा बे खोमा बाहायनानै नाचुरिदि वार्ड्स जों आखाइ, आथिं, उदै, गोदोना जों सुस्रांनांगौ होनदों। एसु एसु एसु। That's it, head washing. आरो बेफोर गासिबो फरमुलाखौ नोंसोरनो दा फोरमायदों। दाचुरोदो मोनफ्रामबोखौबो गोथार इसोर आफा जिवा बाथियारि हिबदाव अदृश्य गोदान रिब्रन गिबथवाद्रिदन बिथवाद्रिदा एसु। थ' नाचिदिम एबेद साफ्रामबोआ सप्तासेनि नेमा बेनो जे सोरबा बिराद गिदिर सोरनिबा सायाव बिराद गिदिर दाय मावदों बे सप्तासे, माने सप्तासेनि दिनाव जा नोंसोरनो साफा साफा गुन होदों। सोरबाया बिराद सोरनिबा सायाव बिराद दाय मावदों, बे खेमाखौ एकदम पियरैनो थारैनो खेमा होनायखौ नों मोनबाय होनदों। एसु। सोरबा बिरादसे सैमाखौ असान्थि खालामदोंमोन, बिनि खेमा मोनबाय। सोरबा दंफांखौ बिराद असान्थि खालामदों, बिबारखौ असान्थि खालामदोंमोन, सोरबा मोसौखौ असान्थि खालामदोंमोन, बेयो नोंनि जिबनाव दाय जानानै थादोंमोन, बेफोरखौ गासिबो खेमा मोनदों। आरो बे सप्ता खेमाया बिराद समायना, बिराद पियर। जायहा मोनदों समायना दिन, समायना बेहा। बेखायनो आं साफ्रामखौबो मोनोबा मोजां मोनोमोन, मोजांमोन, नाथाय बोथोरनि नोंसिनि टाइमनि हिसाबै बिदि जाबाय। दे इसोरा मालाबा जाय मोनाखै होयोबा मोजां। गोथार साफा the charity heavy washing बे खेबांदों सप्तासेनि जा समबार, मंगलबार, समबाराव आरो दंबावो। गोथार साफा मंगलबारनिफ्राय नोंसोरो जा दाय मावबोदों, मंगलबारनिफ्राय, माने मंगलबार बाराया इसोरा सृष्टि खालामनायनिफ्राय मोनसे जुग जादोंब्ला बे जुगावहाय जोङो मा मा मावबोखो, नैबे दा मावदोंबाबो उनाव मावदोंबाबो बे दायनि मानो राहाखौ आरो खेमाखौ बे सप्तायाव नोंसोरनि नेमा बेखौ होबाय होनदों। गोथार साफा जिउआ। बेखायनो नोंसोरखौ आरोबाव एगेन आरोबाव खेबसेबाव नोंसोरो बिदिखौ दा मावसै दै होननानै नैबे गासिबो नोंखौ बोथोर बे बारायनि नेमखौ होनाया, गोथार साफा जिउआ बारायनि नेमखौ होनाया। बेखायनो नों जे साफ्रोमबो बे बारायनि नेमखौहाय मोजाङै खालामो। खैदिन रिसन मास मोनसेथ' जों इसोरनि बेलायाव मास मोनसेखौ जों फालन खालामगोन, नाथाय ओरैयावबो नोंसोर फालन खालाम। जोङो ओरैनो नेम होदों, जायखौ जोङो नेम होदों, बे नेमखौ जोङो खालामनानै मास मोनसे खालामनानै नोंहा जा बेक्ति सुनिबाराव बिदि खालामनाङानो, समबाराव बिदि खालामनाङानो, नैबेखौ जोङो हुदा खालाम जे खालामि हुदाखौ खालाम। हुदा खालामा बेखौनो होनदों जे नों बेफोरखौ बाहायनो थाखाय हुदा खालाम जे आं सुनिबाराव बिदि खालामनाङा, समबाराव बिदि खालामनो नाङा। नों जुदि खालामनो हुदाखौ जुदि खालामा होननायनि हुदाखौ सानोब्ला, लेट इउ वार ट्रेड, नोंहा ओरै खावसेयाव नों गिनो नांला, खालामखानाय नङा नों। मानो होनबा नोंनाव बे गोसोआनो जाया। जोंहा दिनै मानो दाय गोनांखौ मानो खालामफ्लाङो, थिनो बोयो। जोंनि साखाथि फाखाथि जा थादों जोंखौ बेंग्रा सायहा, बेखौ जों बियो जोंखौ थिनो गोरोन्थिखौ मावनो। एसु बिनि खोथाया ओरैबायदि जे जों हमस्लाबनो हाया। जोंजोंनो सोलिबाय थायो बियो, जोंनि गोसोजोंनो सोलिबाय थायो, जोंनि आथिंजों सोलिबाय थायो, जोंनि देहाजोंनो सोलिबाय थायो बे गाज्रिया एसु। होमबा जोङो बे गाज्रिनि सायाखौ गारनोब्ला, बिनि सायाखौ गारनोब्ला, जों बेफोर गासिबो इसोर थिननाय हुदाखौ मावोब्ला बे जोंनि गोजान जाखागोन। आरो जायबा जोंखौ माना खालामग्रा, बियो जोंनि खाथियाव थायोबा जों बेखौ मालाबाबो मावफ्लांखानाय नङा। एसु जों बेखौ हले खस्थ'ब्लाबो जों बेखौ बाहायनांगोन गावनि सायाव होनदों। गोथार सोरबोजुवा, गोथार सोरबोजुवा, गोथार सोरबोजुवा। रबिबाराव जों मा मावनांगौ, मा मावनाङा? एसु थ' बेखौ होनदों आरो रबिबार बारायाव बिराद मोजां सोलोंनाय दिन। रबिबारा नों जियानो जा मोजां साननाय, मोजां मावनाय, बे रबिबारा बिराद मोजां होनदों। मोजां मोजां दुखसेरि हिप नों मोजां बाहायोबा। ओमफ्राय नों बे रबिबार दिनाव माबा मोनसे गाज्रि मावजेननाय, गाज्रि मावनाय माबा मोनसे मानसिखौथ' आरो गाज्रि मावनायखौ हिसाबखौथ' मा बुंनो, हिसाबखौ गावबागाव बेक्ति, गावबागाव मावनायनि केरेक्टार बियो। थ' दा थिउरिटि हिडेन, जायखि जायानो गथ'फोरा सोरबा सोलिनो रोङाखै, दुथांथार, बिनि जेनेबा गाव जाय बेक्तिजों लोगो जाहैगोन, बेक्ति मानसिया सोरजोंबा लोगो जाहैगोन। थ' बेफोरो बे संसाराव सोबनि मानसिनि आखला एखे नङा, गुबुन गुबुन जायो। बेबायदियै जों जोंखौनो गावखौनो मारै बोथोरजों जों लोगोजों लोगो जायोबा गाज्रि जाफानाय, मोजां जाफानाय, बेखौ जों माबोरै हमथागोन बे आरोना, बेखौ माबोरै हमथागोन? अब्ला बेखौनो होनो जे नोंनि फिसाया, गथ'आ या नों बेक्तिबो बे गोरोन्थि मावगासिनो, बे अहंखार अख्राथार, जों बेखौ बुङा जे नों बेजों लोगो जानो नाङा होननानै जों डाइरेक्ट बुंनोबो हाखाया, हाया या हाबायबो दे, नाथाय बुंनो अहंखारनि खोथा थाङो। थ' बेयाव जोङो हमथानो गावखौनो हायोब्ला आरो बेक्ति गथ'फोरा जुदि हमनो गाज्रियाव बादा होनायखौ जुदि लायोबा, जोङो बाहेराव गिदिंनाय माबा मोनसेयावहाय जोङो ओरैनो हौवासा हौवासाफोर, हिनजावसा हिनजावसाफोर माबाफोराव बारलांबाय थायो, बेखिनि खेथ्र'आव जोङो रबिबार बारायखौ बे बिदिखौ मावनो नाङा। नों हायोबा मेगन मेसेबनानै रबिबार बारखौ न'आवनो थाबाय था, बेलेगाव बारनाङा, नों बेलेगाव थांनो नाङा। अनेकथा लोगोजों मोनलाङो। थ' बेफोराव आरो नों माबा मोनसे गाज्रि मावनाय हुदा दङ, बे रबिबार बारायाव नों दामाव, दामाव माने दामाव आं मानो होनथ'खो, जुदि नोङो बेखौ गारनो हाथाराबा, रबिबार बारखौ जुदि नों फालन खालामोबा, नोङो बै गाज्रिया सानसे खारनानै नोंनि मोजां दिना फैथारगोन। एसु बे आरो गुना। थ' लेथिबो गथ'फ्राबो होनदों जे बाहेराव थांबाय थानायनि हुदा जाबाय, फरायनो बाबाय। दा बेखौहाय बे समाव आरो आं दिनै सानदे लोगोफोरजों थिगसे बेरायबाय, इनाव वाथ्रु फरायला। थ' बे खेथ्र'आव नोंसोर थाङा लाबबासिनो नोंनि जायनि थाखाय गाज्रि जायो, बे दिनखौ मोजाङाव बोख्लाय। नों फरायबाय था, नों सानदे दिनखौ फरायबाय था। नों सानदे दिनखौ बाहेरायाव ओंखारनाय हुदा दंमोन, बेखौ बाहेरायाव ओंखारलाबासिनो न' सिङावनो थाबाय था। नों नै बिदि जुदि नों खालामोब्ला लासैनो गाज्रिनिफ्राय मोजां हुदायाव नोङो दाजाबगोन होनदों। गाज्रि हुदाखौ गारनानै मोजां दिना नोंनि थाखाय एकदम फैथारगोन होनदों, बेखौ जों जुदि पालन खालामोबा। एसु आरो होनदों जे माबा मोनसे हुदा गाज्रि थायो मानसिना उन्दैबाबो, बे उन्दै गथ'खौ हुदा गाज्रिखौ बे सानदे दिनावहाय नोङो मोजां खालामनो नाजा। दिनखौहाय बेनाव मा मा हुदा दं, बे हुदाखौ बे सानदे दिनावहाय बेखौहाय गाज्रि हुदाखौ सोलायना माने बदलाय होनोबा, नों बे सानदे दिनाव बेखौ खालामहोबाय था, होमबाबो बियो मोजां जागोन होनदों। इसु बे जोंनि सोलेर माने मोनफ्रोमबो गुना जोंनि माबा मोनसे मोजां थाखोमायो। बे थाखोमानायखौ जों बासिनो रोंनांगौ आरो बासिनो रोंनानै जों दिनै पालन खालामनांगौ। होमबानो जोंहा माने बेयावहाय, मानो होनबा सातथा दिनावहाय जोङो माबा मोनसे गुनजोंहाय जुदि पुरन मानसि जादोंबा, मोजांबो दंखायो बे सिङाव, मोजांबो दंखायो बे सप्तासे दिनाव। थ' बे सानडे दिनानो बे दिन दा जुदि नोङो बे सानडे दिनावबो पालन खालामालासिनो गाज्रिखौल' मावगोन, गाज्रियाव थांगोन, ओरै ओरै बेरायबाय थागोन, फराया, हौवासा जेनेबा उन्दै फरायसाफ्रा बिदि खालामगोन, नों बिदिनो जालांगोन आरो नोंनि लाइफआव जेबो जानाय नङा बियो। जुदि बेखौ गारनानै नोङो बिनि उल्था, जुदि नों उल्था, एबार जोङो मा गाज्रिनि उल्थासो मोजां मावनो उल्था खालामसिगोन जों, मानो होनबा गाज्रिया खारनायनि बेबायदि। थ' रेक्सा द हेबिट वाटसन, जुदि जों बेखौ सोलोङोबा, थ' नों लासैनो गावनो माबोरै चेन्ज जाखो, मोजां जाखो, बेखौ माने बोथोरासो नोंखौ फोरोंगोन, बोथोरासो नोंखौ दैदेनगोन नालाय। बे सानसेयाबो मोजां जा, सानसेखौ मा सानसे जुदि जों बेखौ फालन खालामबानो नोंनि बे सानसे मोजां जानाया नोंनि पुरे लाइफनि मोजां होनदों। गोथार सोबोजिवा, गोथार सोबोजिवा, गोथार सोबोजिवा। थ' नोङो लेपचायो अरिना फसुदु बुरुदोन दुचुवारदोन। होमबा नों फिसा फिसाया मानसिनि सोलिनाय फिसा फिसाया नों थगायनाय हुदा दं, थगायनाय हुदा दं नोङो। दिनै बाराया मा? आं दिनै थगाया। आयसु लिभ दा वाच, मोनसेबाबो माइरं गरसेबाबो माबा मोनसेबाबो। थ' बेफोरखौ जों गोसोखांनानै देवारसो जुदि बे जों सप्तानि जुदि बे बिद्दाखौ पालन खालामोबा मोजां बुस्थुआ ओरैनो जोंनाव सोमजिगोन होनदों। आयसु, आयसु, आयसु। ओमफ्राय जोङो नेचिरि द हेभि द वर्स रोगोन द्रिदत। ओमफ्राय जोङो मा मावनाङा? नाचिरि द हेभि द वर्स रोगोनारि द भरिसन गोबाव। ओमफ्राय जों बेखौबो बे हुदाखौ खालामनो होनदों। जेनेबा पुरा संसारखौनि सोलिनाय बुंबाय, सानडे दंबा फ्रि दे, दिनैहाय पार्टि जानि, बेखौ खालामनाङा होनदों। जुदि बे हुदायै पार्टि जायै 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 पार्टि जानाय, सानडे दिनाव पार्टि जानाय हुदा खालामबाय, मालाय हौवाजों मालाय हिनजावजों थांलाजोबगोन, बे फोरोङो बेखौ, मालाय हिनजावजों मालाय हौवाजों थांलाबायजोबगोन, बेनि उनावहाय न'खर सखर हौवा हिनजाव थालाय बालाय जाजोबगोन। बेनि उनावहाय दा हेबिट वार्ड्स माने न'खर होननाय सान्थि थानाय नङा, बे न'खरा न'खर जानाय नङा आरो नै बिदि जागोन होनदों। जुदि नोङो सानडे दिनावहाय फ्रिथार होननानै जुदि पार्टि जाबाय थायोबा, गोसोआ ओरैबायदि सोलायगोन नोंनि, माने नों हमथानो हानाय नङा, न'खरबाबो नों गावनि बेक्तिखौबो होनदों। बेखौबो खालामनाङा होनदों। जों सानडे दिनखौ माखौ खालामनांगौ? सानडेनि खामानिखौ, सानडेनि खामानि नोङो जुदि पार्टि जानो मा जानो होनोबा जों बुधबाराव खालामजायो। ऐसु बुधबारफोराव ज' मिटिं, ज' खामानि, ज' सावरायनाय बे बुधबारफोराव खालामजायो। बे बुधबारा मानसिनि जुथुमनो थाखायनो दिनखौ इसोरा बेखौ होखादों। ऐसु बेखायनो बे बुधबार दिनावहाय जोङो सावरायोबा मा बावरायोबा जों गोरोन्थि खामानिखौ माने लाफ्लांनाय नङा आरो थार बोथोरजों जों थांफानाय बायदि जायो, बेखौ बुंदों। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। बेखायनो मा होनदों? बोथोरै जोङो मिटिं, बोथोरै जोङो सावरायनाय, बोथोरै जोङो रंजानाय, बेखौ रोङिखायनो जोंहा मा मोनसे मिटिं जायोबा नांलाय खमलाय, बेयाव बेरेखा माबा मोनसे बेफोर सोमजियो होनदों। थ' बेफोरो जुदि जों बेफोरखौ बोथोर हिसाब खालामनो रोङोबा जेबो मानसिनि रायजोनि सोलिनायाव जेबो हेंथा जानाय नङा, बेखौ बुंदों। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा। हे गुरु, हे गुरु, हे गुरु, ऐशु, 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 गोथार ईश्वर आफा जिवा, हे गुरु।